5 मिनिटनि सिगां सहैब्ला मा होगोन आंनो बस दा मोनानि बेदर ओंख्रिया गासिबो नोंनि हारसिं मोनजाजोबगोन नों बिदिजोंलाय बोरै जानांगौ ब्रा गोदाव सोरावलाय सोर बिलाय आं नङा दे बस आइदै बारा खेला नङा दे आंजों थांगासिनो जाम्बिलाय लामायाव दङ बोरोब्रा ए बेयावसो दङ गोसथोनायजोंसो दंदां माथो गारि खारनायबो खोनायाबो मायाबो दाहाय बेलासियाव सहैगासिनो आङो ओमफ्राय आयालाय गारियानो स्टार्ट जालालै गारियानो जालालै ओइ ओइ नारायलाय नोंसोर थांलाय लासिं सिंलै नोंसोरजों ओंखारबो मामा ओंखारबो होनदों हगार होनदों हगार आखाया हगार जर लागाके हैया हगार होनदों जर आखाया लागाके हगार हैया गासिबो जेल जाजोबगोन हगार आखाया हगार आं सानखादोंमोन माखौ मा सानखो नोंहालाय बेनो थेमा गोनांखौ लाया होननाया दालाय माथो जाखो जाम्बा फाइलखौ मोनफिननायखायसो थेंकिउ होनफैनो फैदोंमोन दां दाख्लै होनबोनो बावबायना थेंक इउ नङा दां माथो जानांगौ आइ लाभ इउ सो दां